प्रमद बर' बिथाङा एक्सट्रिमिस्टमोन नामा? जायनि जाहोनाव बिथाङा सान्ति सुक्ति खालामनो गोनां जादों। बिथाङाथ' एक्सट्रिमिस्ट नङा। सान्ति सुक्तियाथ' एनडिएफबि बिथांमोनजोंसो जादों। बिथाङाथ' सासे सोमावसारारि रिभलिउसनारि पार्सनसोमोन। बुंदों, सोर बुंदों? आरो दिनै लोगोसे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ बा अर्थात बिटिआर सरकारा स्टेबल नङैनि जाहोनावनो दिनै गलाय गुजाय सोमजिदों। समाजारि थासारि, राजखान्थियारि थासारि जेंना जेंगोना। आरो मोनसे खोथाया जाहैबाय 2003 सनावहाय बिटिसि सुक्ति जायोब्ला, बिटिसि सरकार जायोब्ला हाग्रामा महिलारिनि थाखाय जेबो रेडिमेड डिपार्टमेन्ट्स बानायनाय अफिस बानायनाय गैयामोन। अब्लाबो बिथाङा मोजाङै 17 बोसोर सालायबोदों। नाथाय प्रमद बर' बिथाङा रेडिमेड गासिखौबो डिपार्टमेन्ट्स अफिस मोनखाजोबसेयावबो बिथाङा मोनसे स्टेबल गभर्नमेन्ट सालायनो हायाखै। साब डिभिजन बायदि बायदि मोनसेयावबो बेफोर गासैबो मानि थाखाय जादों बेखौ दिनैनि भिडिअजों फारि फारि नोंथांमोना मिथिनो मोनगोन। जोबजासिम नोंथांमोना थाबाय थाबानो जाबाय। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' खोथाया जाहैबाय प्रमद बर' बिथाङा एक्सट्रिमिस्ट नङामोन। सान्ति सुक्ति खालामनो, सान्ति सुक्तिया सोरजों जायो? एक्सट्रिमिस्टफोरजोंसो जायो। सान्ति मोजां बेलेन्सआव लाबोनो सान्ति सुक्तिया सोरजों जादों? एनडिएफबि बिथांमोनजोंसो जादों। प्रमद बर' साराथ' सासे सोमावसारारि आन्दलनकारि रिभलिउसनारि पार्सनसोमोन। नाथाय बिथाङा अभारटेक खालामनानै बे सुक्तिखौ खालामबाय जाबायमोनलाय। नाथाय बिथाङा स्टेबल जानो हायाखै। जायनि जाहोनाव राजखान्थियाव गुलाय गुजाय, समाजखान्थियाव गुलाय गुजाय, खामानि मावनाय बेफार फालांगियाव गुलाय गुजाय नुजादों। बैफोरबादि स्टेबिलिटि दिदोमथिखौ लाबोफिननोबा हाग्रामा महिलारि बिथां सारनि गोनांथि दं होननानै बुंदों रायजो राजाफ्राबो, दैदेनगिरिफ्राबो, जोंबो। मानोना जेबो गैयै लाथिख' समनिफ्राय जेब्ला बिटिसि सुक्तिया 2003 जादोंमोन, बे समाव हाग्रामा महिलारि सारनाव बिथां सारनाव रेडिमेड जेबो बुस्थु गैयामोन। जिर'निफ्राय सोरजिदों बिथाङा बिटिसिखौ। इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै सुपार स्ट्राक्चारसिम अफिस गैयामोन, साब डिभिजन गैयामोन, डिपार्टमेन्ट्स गैयामोन, बानायजोबदों, सिस्टेमाव लाबोदों। नाथाय दिनै मा? प्रमद बर' बिथां सारा रेडिमेड जेखौ मोन्दों, साब डिभिजन मोन्दों, डिपार्टमेन्ट्स मोन्दों, अफिस मोन्दों, मा मोनाखै गासिखौबो सेनसन बानायना होनाय, गासिबो फैसा लाबोना फैनाय सेनसननिफ्राय रेडिमेड मोन्दों। खालि मोजांल' स्टेबिलिटि गोनां सरकारल' दानांगौ बा सालायनांगौमोन। नाथाय बिथाङा दादोंमोनबो सरकारखौ क'लिसनाव। नाथाय बिथाङा स्टेबिलिटि दिदोमथि गोनां सरकार सालायनो हायाखै। जायनि जाहोनाव दिनै बिजनेसमेन रागा जोंदों, मावनानै जाग्राफोर रागा जोंदों, लेबार श्रेणिनि बिथांमोना रागा जोंदों। आरो फारसेथिं एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा गोदानै राजनितिक दोलो दानायावबो बिथाङा हेंथा होदों। नाथाय बिपिएफनि थाखाय खुला, जेबो प्रभाबशालि गैया। खारन मिन्थिगौ बिथांमोना डेम'क्रेसियाव मोनथाम मोनब्रै राजखान्थि दोलो जानो हायो। मावथों, गेलेथों। दा बेखौनो लानानै आइजो गांखंनि गोग्गोम गोरा दैदेनगिरि बिथांजो मालती रानी मेदामा, आरो बिथाङा सासे सेन्ट्रेलनिबो लिडार, पिएमबि पलिसि मेकिं बडिनिबो सासे सोद्रोमा बिथांजो मेदामा मा बुंदों फारि फारि खोनासंलांबानो जाबाय। बिपिएफनि पजिसना जोबोद मोजां, खुब मोजां। आरो मानो होनोबा दिनै जेबो जायाखिसै, बिजनेसबो जायाखिसै, बयबो हाग्रामा महिलारिखौ लुबैफिनदों। फिसा मावनानै दांनानै जाग्राफ्राबो लुबैफिनदों। मानो होनोबा दिनै बिटिसिआव सामाजिक भाबै इनस्टेबल, एखेबारे ड्राग्स जानाया बारायबाय। जोंनि आइजोफ्रा गोसो रेजें भाबै जाहा थाहा जालांबाय। दा बे जानो मोननायनि गुदियावनो आं बेखौ बुंगोन जे सरकारा स्टेबल नङा, सरकारा आनस्टेबल, सरकारा खुनु धरननि जेबो खामानि मावनो हायाखै, ससाइटिखौ नायाखिसै। ओंखायनो आं दिनैनि सिमानि आइजोफोरखौ खावलायदों जे बे जायगायावनो जों थानांगोन। दिनै समाजा जेरैबायदि गुलाय गुजाय जादों, बेहायनो आंनि गथ' गथाय फिसौ फिथाइया बेहायनो देरनांगोन। समाजा जुदि स्टेबल जालाब्ला होमबा बिसिनि भबिसतआ मा जागोन? ओंखायनो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेरैबायदि मावबोदों, प्रथमावथ' बेहा खुनु न'आनो गैयामोन।
डिजिग्नेटेड केम्पआव थानानै बिएलटिनि केम्पआव थानानैसो बिथाङा सरकारखौ सालायदोंमोन अफिस गैयामोन नाथाय दिनै प्रमद बर'आ रेडिमेड गासिखौबो मोनदों अफिस सेक्रेटारियेट अफिसखौ मोनदों रेडिमेड गासिबो मोनखाजोबदों समस्तिबो रेडिमेड आरो जेसेबां अफिस 40टा डिपार्टमेन्टनि अफिस कर्ट कासारि रेडिमेड जिनिस मोनखानायावबो बिथाङा खुनु दिन मोजां खामानिखौ मावनो हायाखै जायनि थाखाय दिनै समाजा खामानि गैयिनि थाखाय आनस्टेबल दा बेखौ जुदि स्टेबल खालामनांगौब्ला जों जुदि भबिष्यतआव जोंनि गथ' गथायनि मोनसे राफोद जिउ खांनायखौ लुबैदोंबा जों हाग्रामाखौ लाबोफिनथारनांगोन आरो बे साननायावनो दिनै बयबो राफोदै गोरायै बयबो थिगैनो दङ पाब्लिकआ थिगैनो दङ आं सानो बिखेबा खहा जानांगौनि गिनांगौनि खहा जानांगौनि जेबो बाथ्रा गैया दिनै एनडिपिफोरखौ लानानै मोनसे सुक्ति खालामबाय दुखुनांथावा बेनो जे सुक्तिया सान्थि सुक्तिया सोरजों जायो माबाया एक्सट्रिमिस्टमोन नामा प्रमद बर'आ सान्थि सुक्ति खालामनो बेथ' एक्सट्रिमिस्ट नङामोन बेथ' रिभलुसनसो खालामदोंमोन दिनै सान्थि सुक्तिया सोरजों खालामो एनडिपिजों खालामबाय दिनै एनडिपि रन्जन दैमारिखौ गहोनो हायाखै खालि बेल' नङा बेजों लोगोसे गोबां एनडिपि जोंनि गथ'फ्रा फिसाफ्रा दिनै जेलाव थानो गोनां जाबाय दा बिसोरनि रैखाथिनि थाखाय निस्सय एक्स एनडिपिफ्रा मोनसे बेबस्थाखौ लुबैदों आरो आं होननाय बायदि आनस्टेबल सरकार जानायाव निस्सय बिथांमोनहा जाथिखौ मोजां मोननानै संग्राम खालामबोनाय एफा बोसोर संग्राम खालामबोनायाव बिथांमोनहाबो थानो हायाखै ओंखायनो मोनसे पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों मोनसे राफोद सरकार बिटिसिआव लाबोनो हागोन नामा निस्सय बिथांमोनहा सानदों बिफेबा माबा मोनसे खथि जागोन आं बेखौ सानाखै आरो निस्सय बिथांमोनहा सम थानायाव आरोबाव सिन्था खालामबावगोन आरो गावसिनि दोलोआ मा जाहैनो हागौ हाया बेखौ बिथांमोनहा सिन्था खालामगोन आरो बे सानै हयैनो निस्सय आगयदों स' नोंथांमोना नुनो मोनबाय भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ